हेलो लोगोफोर गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थालायबाय। दिन भिडिअ जोबोद इम्पर्टेन्ट जायफ्रा थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नायनो फैदों नोंसोर भिडिअखौ स्किप खालामनाङा, भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। दिनैनि टपिकआनो ओरैबायदि लोगोफोर आं नोंसोरनो शेयार खालामनो नागिरदों जोङो आधार कार्ड आरो मबाइल नाम्बार आरो भटार कार्ड आरो जिमेल आइडि जों माबोरै लिंक खालामो आं नोंसोरनो फारसेनिफ्राय मोजां खोन्थालांगोन, नोंसोरो नायनानै गावबा गावनि मबाइलाव खालामबानो जाबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामला, भिडिअखौ जागायनोसै, नोंसोर फारसेनिफ्राय नायनानै बानायबानो जाबाय। जोङो दिनै सोलोंगोन जोङो भटार कार्ड आरो आधार कार्ड आरो लोगोसे मबाइल नाम्बार जिमेल आइडि लिंक खालामगोन। बेखौ नोंसोर खालामना लाथार, जोंना मालाबा नङाबा आधार कार्ड बा भटार कार्ड गोमायो, जों अब्लाना डाउनलड खालामना लानो हायो। नोंसोरो बे प्रसेसखौ नायनानै नोंसोर खालामबानो जाबाय। आं स्टेप बाय स्टेप खोन्थागोन, नोंसोर फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। टेनसन लानो गोनांथि गैया लोगोफोर, नोंसिना मबाइल दंखायो, नोंसोरो नोंसिनि मबाइलखौ अपेन खालामनानै भिडिअखौ नायनानै खालामफाबानो जाबाय। अब्ला लोगोफोर जागायनोसै, भिडिअखौ नायलांदो फारसेनिफ्राय। अब्ला लोगोफोर नोङो नोंनि मबाइलनि स्क्रिनाव थांदो, बिनिफ्राय नोङो बेयाव नोंनि मबाइलाव प्ले स्टोर होननाय एप्स थायो, बे प्ले स्टोरखौ अपेन खालामबानो जाबाय। बयनिबो मबाइलाव जायफ्रा इन्टारनेट सलायो, नेट नायो, बैसोरनि मबाइलाव गासिबनावबो प्ले स्टोरआ थाखायो। अब्ला आंबो प्ले स्टोरखौ अपेन खालामसै, नोंथाङाबो प्ले स्टोरखौ अपेन खालामबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। गोजौआव सार्च टाइपआव नोंसोरो सार्च खालामबानो जाबाय। बेयाव नोंसोर लिरनांगोन भटार हेल्पलाइन। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय भटार हेल्पलाइन। आंना अब्ला बेयाव इनस्टल जाखानाय दं, नोंसिना इनस्टल गैयाबा नोंसोरो इनस्टल मारिबानो जाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज ओंखारगोन, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव अपेन अपसन दङ, बेयाव अपेनाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि ओंखारगोन। अब्ला नायदो बिनि पेजखौ। अब्ला बेफोरबायदि ओंखारबाथाय नोंसोरो नैबेयाव नुदों गाहायाव आइ एग्रियाव खनसे टिक मार्क होबानो जाबाय। गाहायाव लास्टआव दं खनायाव, बेयाव टिक मार्क होदो। बिनिफ्राय इयाव दङ नेक्स्टआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेयाव बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगौ। बेयाव नोङो इंलिश हिन्दी नोंनि थाखाय मायो मोजांसिन लेंगुवेजआ, नों बबे लेंगुवेजखौ साबसिन मोनो बेखौ नोङो चुइस खालामनानै नोङो बेयाव टिक मार्क होनानै बेयाव गेट स्टार्टेडआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आङो इंलिशखौ थुबाय, इंलिशआ सेलेक्ट जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन, नायबानो जाबाय। अब्ला जोङो दा मा खालामगोन, जोङो बेफोरबायदि पेज ओंखारबाय। जोङो अब्ला आधार कार्ड आरो भटार कार्ड मबाइल नाम्बार जिमेल आइडि लिंक खालामनो थाखाय जोङो नैबेयाव थुबानो जाबाय। भटार रेजिस्ट्रेसनाव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव नों गाहायनि लास्टआव थुनानै होबानो जाबाय, 6Bआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय मबाइल नाम्बार, बेयाव नोङो नोंनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनि उनाव सेन्ड अटिपिआव थुबानो जाबाय। सिगां इउजार आइडि खालामदोंबा नोङो बेयाव मबाइल नाम्बारखौ होनानै खालामबानो जाबाय, आरो खालामाखैबा नोङो निउ इउजाराव थुबानो जाबाय। नै साइडआव दङ। बिनिफ्राय आरो नोङो खालामनानै बावदोंबा नैयाव फरगट पासवर्डआव नोङो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं सिगां खालामखादोंमोन, ओमफ्राय आं दा बावबाय, आं दा नैयाव फरगट पासवर्डआव थुनोसै। नोंसोर नायबानो जाबाय। गोदान खालामोबा नैबे निउ इउजाराव नैफोरबायदि टाइपनि फैगोन। बेयाव नोङो मबाइल नाम्बार होदो, सेन्ड अटिपि होदो, अटिपि नाम्बार फैगोन, बिनि उनाव पासवर्ड। अब्ला आंना बियो सिगां खालामखानायमोन, बिनिफ्राय आङो बावना दं, दा आङो फरजेटआव। अब्ला आं आंनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होनोसै, नोंनाबो बावदोंबा बेयाव मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय। फारसेनिफ्राय नाय क्लियारनो आरो बुजिनो नाजा एसे, अब्लासो नोंसोरो मावलांनो हागोन। अब्ला बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै। नोंसिना गोदानबा नोंसोरो बै मोनसेयाव थांबानो जाबाय निउ इउजाराव, आरो सिगां बानायखानायबा गोसोआव दङबा नोंसोरो सिगांनि बै पेजाव थांनानै मबाइल नाम्बारखौ होनानै खुलिबानो जाबाय। अब्ला आं आंनिखौ होबाय, बिनि उनाव इयाव दङ सेन्ड अटिपिआव खनसे थुनोसै आङो। अब्ला इयाव नै नायबानो जाबाय, बेयाव दङ इन्टार इउआर अटिपि। आंना अटिपिआ फैखाबाय। बेयाव अटिपिखौ होबाय आङो। बिनिफ्राय इयाव पासवर्ड आरो कनफार्म पासवर्ड, बेयाव आङो पासवर्ड आरो कनफार्म पासवर्डखौ आङो बानायनांसिगौ। गोदान बायदि जाबाय, आंनाबो निउ बायदि जाबाय, आं दा बानायफिननांसिगौ। अब्ला नोंसोरबो बानायदो, आंबो बानायसै। बेयाव पासवर्डआ माबायदि जानांगौ बेयाव गासैखौबो लिरनानै जोबखादों।
अब्ला नोंसोरबो बानायदो आंबो बानायनोसै अब्ला आङो पासवर्डखौ बानायबाय बेयाव नायबानो जाबाय नै बे गोजौआव सेकेन्ड खारदों बे सेकेन्ड खारनानै जोबैनि सिगां नोङो बेखौ साबमिट थुनांगौ बानायनो हाजोबग्रोनांगौ आरो बिनिफ्राय आङो दा आंना जाजोब्बाय बिनिफ्राय आं साबमिटआव थुनोसै अब्ला आं बेयाव नायदो पासवर्ड चेन्ज साक्सेसफुलि आंना अब्ला साक्सेसफुल जाबाय पासवर्डआ बिनि उनाव आं अके थुनानै होनोसै अब्ला बेयाव पासनि जायगायाव फैफिनगोन बियो अब्ला बेयाव नोङो मबाइल नाम्बारखौ होदो आंबो होनोसै नोंबो होबानो जाबाय मबाइल नाम्बारखौ मबाइल नाम्बार होखानानै बेयाव सेन्ड अटिपि नुगोन बे सेन्ड अटिपिआव नों खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेयाव अटिपि फैगोन बेयाव बिनिफ्राय गाहायाव दं पासवर्ड बेयाव नोङो पासवर्डखौ होबानो जाबाय गाहायाव बे अटिपि फैबाय बेखौ कपि खालामनानै नोङो बे अटिपिनि जायगायाव होबानो जाबाय बिनिफ्राय बे पासवर्डखौ नों बानायनाय पासवर्डखौ बेयाव होबानो जाबाय अब्ला आं गासैखौबो होजोबखांबाय बेयाव बिनिफ्राय दा लगिन नावआव थुबानो जाबाय नोंथाङाबो लगिन नावआव थुनानै हो अब्ला फार्स्टनियाव फैफिनबाय फार्स्टआव बेयाव दङ भटार रेजिस्ट्रेसन बेयाव थुनानै फैफिनबानो जाबाय बिनिफ्राय नोंसोरो गाहायाव थुबानो जाबाय 6Bआव अब्ला बेयाव बेफोरबायदि पेज गेवगोन बेयाव नायबानो जाबाय लेट्स स्टार्ट बेयाव खनसे थुनानै होदो बिनिफ्राय बेयाव नायनानै लाबानो जाबाय मोजाङै आं खोन्थालांनि नोंसिनो बे गोजौनिया भटार नाम्बारजों अपेन खालामनो हायो ओमफ्राय बे गाहायनिया नोङो नाम सार्च खालामनानै भटारनि नोंनि नाम गासैखौबो डिटेल्स एजफोरखौ होजोबनानै बेयाव जोङो सार्च खालामनो हायो अब्ला जोङो गोजौनिखौनो लागोन गोजौनिया जों इपिक नाम्बारजों हायो इपिक नाम्बारखौ थुनानै भटार कार्डनि इपिक नाम्बारखौ होनानै बेयाव जोङो भटार कार्डखौ लाबोनो हायो अब्ला जों गोजौनियावनो सेलेक्ट खालामबाय बिनिफ्राय बेयाव दं नेक्स्टआव खनसे थुनानै होबानो जाबाय गाहायाव नायबानो जाबाय नोंसोरो अब्ला बेयाव जोङो बेयाव दङ सेलेक्ट स्टेटआव आसामखौ होबानो जाबाय नोंना बबेनि बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय भटार कार्डनि नाम्बारखौ होबानो जाबाय इयाव नोंबो भटार कार्ड नाम्बारखौ होदो बिनिफ्राय आंबो होनोसै भटार कार्डनि नाम्बारखौ अब्ला आङो भटार कार्डनि नाम्बारखौ होखांबाय बिनि उनाव बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय बे पेज डिटेल्सआव अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन बिनि उनाव नै गाहायाव नुदों नोंसोर प्रसिड बे प्रसिडआव खनसे थुनानै हो अब्ला बेयाव भटार कार्डनि डिटेल्सफोरा फैजोबगोन नोंनि नाम नोंनि एज नोंनि जायगा नोंनि गामि गासैबो बेयाव फैगोन अब्ला नोंसोरो नैबे गाहायाव नुदों नेक्स्टआव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला नाय बेफोराव गासैबो फैजोबगोन बिनिफ्राय दानिया आधार कार्ड आरो भटार कार्ड आरो मबाइल नाम्बार लोगोसे जिमेल आइडि लिंक खालामनो थाखाय नोंसोरो नायबानो जाबाय बेयाव दङ आधार कार्ड नाम्बार होबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बार होदो बेयाव जिमेल आइडि होदो बिनि उनाव बेयाव नोंनि प्लेसखौ होबानो जाबाय जायगाखौ अब्ला आंबो होनसै नोंसोरबो होबानो जाबाय गोजौनियाव फार्स्टआव बेयाव नोंसोरो आधार कार्ड नाम्बारखौ होदो बिनिफ्राय बेयाव नोंसोरो मबाइल नाम्बार होदो बिनि उनाव इमेल आइडिखौ होबानो जाबाय मबाइलाव जों इमेल आइडि क्रिएट खालामखायो बेखौ होबानो जाबाय बिनिफ्राय बेयाव प्लेसखौ होबानो जाबाय जा इमेल आइडिखौ नों बाहायो आरो जा मबाइलखौ बाहायो बे जा मबाइल नाम्बारखौ नों लायो बे सिम लानायखौ नोङो बेयाव होबानो जाबाय जाहाथे बे नाम्बारजों नोंसोरो भटार कार्डखौबो डाउनलड खालामनो हायो आधार कार्डखौबो डाउनलड खालामनो हायो अब्ला आं होनोसै नोंसोरबो होबानो जाबाय अब्ला आं गासैबो डिटेल्सखौ जोब्बाय बेयाव नोंसोरबो नायबानो जाबाय नोंसोरबो होजोब्बायबा बेयाव नोंसोर गाहायाव नुदों डानआव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला लोगोफोर नोंसिना भेरिफाइ नोंसिना लिंक जायाखैबा बेयाव साक्सेस ओंखारगोन बिनिफ्राय आंना जाखानाय बेनिखायनो आं दा लिंक खालामफिननो हायाखै आंना अब्ला सिगांनो लिंक जाखानाय नोंसिना लिंक जायाखैबा डानआव थुनानै नोंसिना साक्सेसफुल ओंखारगोन नोंसोरो लिंक खालामना लाबानो जाबाय जोङो लिंक खालामाबा जोङो भटार आइडिखौबो जोङो डाउनलड खालामनो हाया बिनि थाखायनो लिंक खालामना लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जानांगौ अननानै गोदानब्ला चेनेलखौ सापर्ट होलांबानो जाबाय बे नोंसिनि खोथासै सापर्ट होयोबा होदो आरो लोगोसे जायफ्रा गोजामखा अननानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो हागोन अब्ला लोगोफोर थेंक इउ दिनै भिडिअआ एसेनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय
बाय बाय लोगोफोर, अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।